सार दिनै जि मावफारिया मावबादा दा हाबाफारि बेवहाय उन सार बेनि सोमोन्दै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव जोंनि आफादारि बिथिं जोंनि जिखिनि एक्टिभिटि माहारिबाद आरो बर' हारि गेरेमसा हारि दानाय आरो जिखिनि जोंहा माने इसुस आरो जेंनाफोर दङ आथिखालाव माने बिटिआर रेकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जिखिनि माने जेंना जेंसि दङ बेफोरखौ लानानै जोङो सम सम मावथिफारिया जुथुमा बा जोंनि वार्कारफोरखौ मटिभेट खालामनाय बिथांमोनखौ गाइडेन्स होनाय आरो माखासे रिसेन्ट जिखिनि इनफरमेसन जिखिनि माने दङ बेफोरखौ आपडेट खालामनाय बे जोंहा माने सम सम जाबाय थायो खारन मोनसे आफादखौ जुदि मजबुत खालामनांगौब्ला बे आफादनि मावथिफोरखौ बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ जोङो माने मटिभेट खालामनांगोन आरो बिथांमोनखौ गाइडेन्स होनांगोन आरो रिफ्रेस खालामनांगोन आरो बिनि उनाव जोङो जोंनि जे हाबाफारि दङ बेखौ जोङो मजबुतै मावलांनो हानाय जोंनियाव सक्ति फैगोन आरो जोङो बे खामानिफोरखौ सिस्टेमेटिकेलि बोरै मावनो बबे जेंनाखौ जों बोरै फोजोबनो उन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जोंहा हाबाफारि सोलिदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज हा हु रैखाथि होनाय ट्राफिकिंखौ गैया खालामनाय आरो जोंनि माने बर' हारिनि पपुलेसन खमायलांनायखौ जोङो बोरै बेखौ माने होबथानो आरो जिखिनि ड्राग्स दायो माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटि बे जेंनाफोरखौ जोङो बोरै गैया खालामनो गुबुन फारसेथिङै जोंहा जिखिनि स्कुल क्लिनिनेस प्रग्राम सोलिदों बे माखासे बिथिंफोरखौ जों दिनै डिसकास खालामदों रिपर्ट लादों आरो आफादा जि उद्देश्यजों जोनोम जादोंमोन माहारिनि थाखाय जोङो कठोर परिश्रम खालामनानै माहारिनि जौगानायनि थाखाय माहारि गेरेमसा हारि दानायनि थाखाय माहारिनि जायखिजाया फिसा फिसौ जेसेबां इसुसफोर दङ बेखौ जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जिखिनि जोंहा अबजेक्टिभ प्रिन्सिपाल आइडिय'लजि दङ जेखौ बड'फाया जों होनानै गालांदों बे मेटारफोरखौ लानानै जोङो उनाव बोरै मावलांनो बेनि थाखाय जों डिटेल डिसकास खालामदों सार बर' इन्स्टिटिउसनफोरा गासैबो बिटिआरखौ आजावनाय नुयो बिबुंथि होदों लोगोसे एसे सिगाङाव सानैसो इन्स्टिटिउसनफोरा एबसुखौबो रिसाम्पल बेबायदि आङो जेबो खोनायाखै सोरबा गावखौनो इन्टेलेक्सुयेल होननानै बुंना लानानै जुदि बेबायदि बाथ्रा बुंदोंब्ला बे बिथांनि बाथ्रा आरो जायफोरा बिटिआर सक्तिखौ लानानै बुजियाखै माने जायफोरा बेखौ मोजाङै माने बुजिनो सेस्था खालामाखै बिथांमोना माबाफोर बुजियाखैबा जों रायज्लायनो हायो